जिखिनि मोनसे एबसुखौ जेबायदि एटाक खालामनो नाजानाय जेबायदि स्मेश खालामनो नाजानाय बे बाथ्रायाव बिथांमोना माब्लाबाबो जाफुंनाय नङा आरो एबसुखौ जायनो फोजोबबोनो नाजादों एबसुआ जोबाखै एबसुआ गोख्रोंसिनसो जादों एबसुखौ जायनो बुथारबोनो नाजादों एबसुखौ जायनो सावनो नाजादों एबसुखौ जायनो माने सोंखारिनो नाजादों बै बिथांमोना गावसोरनो दिनै बे बुहुमनिफ्राय जोबस्रांदों गावसिनि आखु गावसिनि इमेज बेफोरो गावनो गाव माने नष्ट जालांनाय बेफोरखौ जोङो दिनै नुदों दा सोरबा आफादा दिनै बडलेण्ड बिनो थांनायाव एबसुआ दिनै होबथानांगौनि खुनु खोथा गैया थारमाने बेवहाय सोरबा आफादा हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनाय ओंखारनायाव जोंहा बेखौ बादा खालामनांगौनि थाखाय खुनु बेवहाय माने जोंनि मरेल जोंनि राइट्सआ बेखौ थिना थारमाने जोंनि माने इथिक्सआ जोंखौ थिना थारमाने जोंनि प्रिन्सिपाला थिना जोंनि नोजोरा थिना जोंनि थांखिया थिना दा बेखायनो सोर मा हाबाफारि लायो बे बिथांमोननि खोथा नाथाय बिथांमोना गावसिनि थांखिखौ फकास खालामनो हाया हुसिया एबसुखौसो जे माने सोंखारिनो नाजानाय बेखौ जोङो माब्लाबाबो निमाहा होनो हाया आरो बिथांमोना दिनै मा होनदों दिनै जायगा जायगा दिनै माखासे मानसिफोरखौ अर थुनानै होनानै माखासे मानसिफोरखौ बिथांमोना थुनजुलायनानै होनानै माखासे मानसिफोरखौ बिथांमोना लाइमोनफोरखौ दिनै मा होनदों गोरोन्थि लामाजों दैदेननो नागिरनानै ससियेल मिडियायाव लिरहोनो नाजानाय एबसु अफिस सावनो नागिरनाय एबसु अफिस बुख्रुबनो नागिरनाय बेफोरनि हेंथायै जोङो आयेनारि बेबस्था लानाय जागोन आरो आं दिनै नैबे खौरां बिलाइनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों सोरनिबा थुनजुलायनायाव सोरबा लाइमोना सोरबा बेक्तिया जुदि एबसुखौ जुदि बेबायदि माने बेआइन मोनसे राहाजों फोजोबस्रांनायनि जुदि हाबाफारि मावनो लायोब्ला बेखौ जोङो आयेनारि बेबस्था लानाय जागोन आरो आयेनारि बेबस्था जुदि लानाय जायोब्ला बेवहाय सोरबा लाइमोना लकआपआव बा जेलाव थांनोबो गोनां जानो हागौ दा बेखायनो दिनै ससियेल मिडिया इउटिउब मबाइल फेसबुक बायदि मैया आखायाव दं होननानै जायखौनो गोसो जादों बेखौ हाफ इनफरमेसनखौ लानानै बा सोरनिबा मिसगाइडआव जानला मोनला लिरलाबायनाय जेन जोंनि लाइमोनफोरा बेखौबो खालामा आं गुरै खावलायदों दा जेन'क आङो बेखिनि बाथ्राखौ बुंबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि खौसेथिनि थाखाय दिनै खामानि मावबाय थादों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों मैयाबो दिल्लीयाव एबसु एनडिपि नि दैदेनगिरि बिथांमोन इउबिपिअ दफा जिखिनि दङ बिटिआर एकर्डआव बेखौ मावफुंनांगौनि थाखाय मैयाबो सावरायनाय जादों दा बेबायदिनो सम लायै सम दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि सहाय आरो मददनि गेजेरजों जोङो खामानि मावबाय थादों आं बेखिनि बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ रोखा जाजानो जों लुबैदों बिथांमोना मा मावनो नागिरदों गावसिनि लामाजों थांबाय थाथों जोंहा जेबो बुंनो गोनां गैया दिनै बिथांमोना सानफ्रोमबो माने एबसुखौ सोंखारिनाय दावराव देख्रेब मानगोनां बिथाङा सानसुमा खुंगुर बैसुमतारि मानगोनां बिथाङा आरो बनसुनि एबसुखौ टारगेट खालामनानै बुंबाय थादों ना जोङो ओरै खालामदों जोङो ओरै बिदों नाथाय बिथांमोननि जिखिनि फकास पइन्टआथ' दिनै दिल्लीयाव थांनानै एबसुखौ रायहैनायासो मेन उद्देश्य जादों बिथांमोना सोरखौबा मुं सोनो नागिरनायासो बिथांमोना माने गुबै जादों दा बे बाथ्राफोरखौ जोङो माब्लाबाबो जोङो गनायनो हानाय नङा बिथांमोना गिदिरथार मोनसे भुल खालामदों एबसुखौ राजखान्थियारि खैसार सानानै मुं सिहुनायनि जिखिनि फाव फान्दायनाया बनजित मन्जिल बा सानसुमा आरो दावराव देख्रेबनि गुबै मोनसे आखु आरो बेखौ जोङो नुबोबाय थादों थारमाने जायखिजाया सम जायखिजाया थासारियाव दावराव देख्रेब नार्जारि बनजित मन्जिल सानसुमा खुंगुर बैसुमतारि बिथांमोना एबसुखौ रायाबानो एबसुखौ सोंखारियाबानो हयथ' बिथांमोना उन्दुलाङा खोमा बिथांमोना ओंखाम खहाबानो खोमा बिथांमोननि राजखान्थियानो सोलियानो खोमा दा बेखायनो बिथांमोनखौ सिनायनायनि सम जाबाय एबसुआ मोनसे माहारियारि आफाद आरो सानसुमा खुंगुर बैसुमतारि बिथां बायदिया एबसुनि गोबाव सम दैदेनगिरि नेतृत्व होबोनाय आन्दोलनखौ दैदेनबोनाय दावराव देख्रेब नार्जारि मानगोनां बिथाङाबो एबसुनि सासे दैदेनगिरि जाबोनाय दिनैनि बनजित मन्जिल बा बनसुनि दैदेनगिरिफ्राथ' एबसुनि जारिमिनबो मिथिया बर' हारिनि जारिमिनबो मिथिया दिनै बिथांमोनखौ बेसाराफोरखौ दिनै मिसगाइड खालामदों गावसिनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय दिनै बनसुनि दैदेनगिरिफोरखौ दिनै बिथांमोना मिसगाइड खालामदों दा बनसुनि दैदेनगिरिफ्राबो एसे सांग्रां जानाया गोनां सानसुमा खुंगुर बैसुमतारिया मा मोजां मिथिनानै लानाया गोनां दावराव देख्रेब नार्जारिया सोर बेखौ मोजाङै मिथिनानै लानाया गोनां बेखिनि बाथ्राखौ आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों दा माहारियारि आफाद हिसाबै बे अलखद समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांनांगौनि थाखाय
जों एबसुनि बिबानगिरिफ्रा जों जेब्लायबो साखाफारा आरो बर' रायजो राजाफोरखौबो आङो बेनि थाखायनो खावलायनो लुबैदों जे एबसुआ दिनै जे हाबा मावदों, जे दिनै हाबाफारि लाबाय थादों, बे जाथिखौ फोथांनाय, जाथि जौगानाय, जाथिनि थामोनथा आरो रैखाथिखौ गोजोर खालामनानै दिनै खामानि मावबाय थादों। खैफोद आफोदाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खामानि मावबाय थादों। इयुनावबो खामानि मावलांबाय थानांगौनि थाखाय एबसु आफादनि मोनसे गोनांथि दङ। बेनि थाखायनो एबसु आफादखौ जेसे हायो रायजो राजाफोरा जि फोथायनाय दङ बेखौ लाखिनांगोन आरो बे फोथायनायजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांनानै दोननांगोन आरो सुंथालांनांगोन। बेखिनि बाथ्रा। दा हारियाव जायखिजाया गावस्रा गावस्रि हिंसा हिंसि थासारि सोमजियोब्ला दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जोङो खौसेथिनि गारांजों जोङो दिनै खौसेथिनि हाबा जोङो मावनो नाजादों। नाथाय बिथांमोना दिल्लीयाव जे हाबाफारि लाहैबाय, बे दिल्लीयाव हाबाफारि लाहैनाया बर' हारिखौ सोखावनायनिसो बियो मोनसे हाबाफारि। दिल्लीयाव हाबाफारि लाहैनाया बिथांमोननिया, मानो होनबा बैहाय माहारियारि आफाद एबसुखौ बिथांमोना मुर्दाबाद होनबाय। सोर बुंनो हायो एबसुखौ बायदि आफादखौ, माहारियारि आफादखौ मुर्दाबाद होनो? जे आफादनि नोङो आफादगिरिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन, जे आफादनि आफादगिरि जानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड होननाय मोनसे जांख्रिथायखौ आरम्भ खालामदों। बे बड'लेण्ड होननाय आन्दलना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा एबसुनि आफादगिरि जानानै जुदि जागायामोनब्ला हयथ' दिनै बे बड'लेण्ड होननाय मोनसे सोदोबखौबो हयथ' बे जांख्रिथायाबो हयथ' जोंनियाव जाया मोनबो जानो हागौ। दिनै बेखायनो बिथांमोना एबसुखौ मुर्दाबाद होननो हानाय, गबेक होननो हानाय बहानिफ्राय बिथांमोना राइट्स मोनदों बेखौ मुंख्लंआबो निमाहा होनाय नङा, बड'फानि जिउमायाबो गोजोन मोननाय नङा।